Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दंजोबो दा आसामाव 42,000 vacancies फाइनाली साख्रि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट बियो सो गोबां मिथिखाबाय आरो बेनिफ्राय बेयाव मा थागोन नोंथांमोना मोननैसो आपडेट आरो लोगोसे PhD एबा फिजिकल टेस्ट नोंथांमोना 15 एप्रिलाव जासिगोन बेनो जाबाय SSC Constable दा रिजाल्टखौ माबोरै चेक खालामगोन जों डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा सो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान Bodo Job Info साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन सो बिदिब्ला जों फैबाय SSC अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय लेटेस्ट मोनसे एग्जाम डेट ओंखारजोब्बाय जायनाखि दाखालि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन सो बेनो जाबाय MTS दिल्ली पुलिस बेनिफ्राय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल दा नोंथांमोननि MTS नि एग्जामा जागायसिगोन बेनो जाबाय 2 मेनिफ्राय अप टु 20 जुनसिम अके एन्ड बेनिफ्राय SI दिल्ली पुलिसआव नोंथांमोना सेकेन्ड पेपारमोन बियो दा बे जागोन 2 मेनिफ्राय जागोन बेबो एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोननि कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलाबो सेकेन्ड पेपारा 26 जुननिफ्राय जागोन एन्ड बेनिफ्राय फेज 11 एग्जाम दा लोगोफोर एग्जाम डेटखौ नायजोबदो बेयाव गासैबो दंखाजोबो जास्ट नोंथांमोना सिरियल नाम्बार 1 2 3 4 5 सिम नायदो एन्ड बेनिफ्राय एडमिट फैयोब्ला आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन सो बिदिब्ला SSC कनस्टेबलआव जों रिजाल्टखौहाय माबोरै नायगोन सो बेखौ जों दानिया लगइन खालामनानै नायगोन अके दा जोंहा लगइन खालामनोबा बेयाव नोंथांमोना इउजार आइडि बेनिफ्राय पासवर्डआ जि दङ बेखौ होनानै लगइन खालामनांगोन अब्लानो नोंनि प्रफाइला सौजागोन आरो बेनिफ्राय रिजाल्ट चेक खालामनो हागोन जुदि बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालाम अब्ला नोंथांमोना बेबायदि मोनगोन स्टेट सेलेक्ट खालामदो आसामखौ होदो बेनिफ्राय मेल आइडि नङाब्ला मबाइल नाम्बारखौ होदो जायनाखि रेजिस्टार दङमोन बेयाव OTP थांगोन नालाय सो बेखौ होनानै नोंथांमोना गोदानै चेन्ज खालामनानै लानो हागोन अके सो बिदिब्ला जोङो फैदो गोबाव खालामा जों लगइन खालामसै आइडिजों एन्ड बेनिफ्राय रिजाल्टखौ मा सिस्टेमाव नायो जों दानिया नायनोसै फैदो सो दायो लगइन खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि नाम ओंखारबाय बेनिफ्राय गोजौआव दङ ओरैहाय सो बेखौ नोंथांमोना जाथेनो हायो रिजाल्ट एन्सार किस एडमिट कार्ड एप्लाइ दङ एन्ड नटिस दङ सो बेनिफ्राय गाहायाव मोनसे अपसन दङ रिजाल्ट एबा मार्क्स दङ अके सो नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जेब्ला SSC आ रिजाल्ट होगोन बेयाव नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हायो सो जों बेयाव थुबाय एन्ड थुनाय लोगो लोगो एग्जामिनेसन नेम नोंथांमोना रिजाल्टआव फैनानै सो एग्जामिनेसन नेमाव सेलेक्ट खालाम बक्सआव बेयावनो ओंखारबाय SSC कनस्टेबल 2018 नाथाय बे 2018 निसो जेब्ला गोदाना फैयो बेयावनो ओंखारगोन अके सो जेब्ला गोदाना फैयो बेयावनो ओंखारगोन मानोना रिजाल्ट होथ'वाखै जास्ट फिजिकल टेस्टनि डेट ओंखारग्रोदों नालाय सो बेखायनो रिजाल्टआ होगोन एन्ड साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौहाय नायनो हागोन जेब्ला होयो सो दायो होथ'वाखै जेब्ला होथारो आं नोंथांमोननि फिन खनसेबाव आपडेट लाबोखागोन SSC कनस्टेबल भिडिअ मोनबाय थागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बे सिस्टेमाव रिजाल्टखौहाय चेक खालामो सो बेनिफ्राय लोगोफोर आसाम स्टेटआव 42,000 वेकेन्सिस नोंथांमोना थाबैनो रिजाल्ट मोनसिगोन जेराव ADRE दङ DHS DME थागोन एडुकेसन लेभेलाव थागोन आरो गोबां डिपार्टमेन्ट्सनि थागोन ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे आसाम पुलिसबो थागोन आरो जेब्ला फैयो अब्ला नोंथांमोना थाबैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनसिगोन थाबैनो एन्ड 10 मेनि सिगां नोंथांमोना साख्रि मोनगोन होननानै गभर्नमेन्टआ बुंखानाय जेला सो नोंथांमोना मोनगोन आरो बेनिफ्राय गोदान वेकेन्सिस फैबावगोन नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया मानोना जास्ट नोंथांमोना रेडिल' खालाम एग्जामनि थाखाय बा इन्टारभिउनि थाखाय सो बेनोमोन लेटेस्ट आपडेट SSC आरो लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि जब्सनि आपडेट